हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ आरो खनसेबो बरायनाय बावहरबाय दायो आं नै माने खाथियाव हाबा दङ इहायनो हाबा जानो थांनो ओंखारदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा जोबजासे नायलांबाय थादो थौदो बिदिबा आंनि भिडिअखौ जागायलांनोसै थाबैनानै माने लोगोफोरा बै ससेयाव नेगासिनो दङ ओमफ्राय आङो दायो न'निफ्राय हारसिं ओंखारबोबाय ओमफ्राय लामा ससेयाव लोगो हमनानै नोंथांमोननो देखायनोसै सोर सोर थाङो जों हाबायाव नायलांबाय थादो इदि रिस्र गालांनाया आंखौ गालांनाया इदि मार असभ्य इसोरो बोरो हाबा जाग्रा माखाय अबे रोनायनि होनदो आया मा उरमा लाबलायदो गोना होथेनो मासेथार लाजि गुसु माखायाबा फासुटिया गावदां दांदोना फासुटिखौ फासुटि जानाय जाखायो द ओमफ्राय नोंहालाय मा जाख' हाबा जाग्रा माखायानो हाबा जाग्रा माखाया नेबाय दङ लोगोफोरानो फैजोबाखै फैबाथाय थांनोसै नै थाबाय थाबाय थांगासिनो फुजा नायनो थांनाय बायदि नुजोबबाय आयु कम्पिउटार माथो नुलानो मानसिखौनो काला काला आरो सासे लोगो नेफैलायबाय जों फैयै फैयै फैना नै ना मालाय गलाबनो बा मालाय हाय होनदोंमोन जाया दे नोंखौनो बेदोंमोन गलाब पिपिनो गोजा दैमुआ मालाय मारहाय र' दाहाय लाखुमागोन आं ओंखाम जानायाव दायो होमबा जों थांबाय थानि लोगोफोरा फैजोब्बाय मोखाङाव मा दं लाजि गुसु दायो जों नै मोनहां जाबाय खोमसि खोमलाव लाइट गैथ'आ दं थांगासिनो दङ मोनथारसिगोन खोमसि खोमलाव हाबा जानो थांबाय दं थाबाय दसेनो हाबाय थासेया नै अन्थाइ दङ सिगां सौग्रोगोन हा नै आंनावसो मोसानदों लाइट सुयै थांगासिनो दं जोंहा नुफैबाय दं बेखायनोसै दायो मोनफैबाय नै लामाया गेट मोनफैबाय दायो हाबलांसै मोनफैबाय दायो हाबनानै नायहैनोसै सिङाव लोगो माखायाव जमा जागासिनो दं हाबलांसै मोनफैबाय नै हाबायाव जिरायनानै दंथ'यो दसे हिन्जाव गोदानानो हान्थिनानै थांबाय मालाय जोंना एसे फैनो लेट जाबायना दायो जों नै जिरायगासिनो दं फट' लासोगारदों मालाय नै दायो दसे जिरायना थानोसै दासो मोनफैयो नालाय फट'हाय मालाय दे ला नोंसोरो मालाय फट' मनिका हायालै नोंसोरजों मालाय ला दायो नै कफि होफैदो कफि लोंगासिनो दं लोगोफोरा
हिन्जाव गोदानानो दिना थांबाय नै जोंना मानो फैनाया एसे लेट जाबायना ओमफ्राय मोनथिबायमोन आरो जिरायनायनिफ्राय ओमफ्राय दायो नै कफि लोंगासिनो दङ मारबिरदो हासुति लोंबाय दे दायो नै कफि लोंनोसै दे चेस कफि लोंसै दायो कफि tempe apa sih bang? Kopi lenggasiनो dong. दायो नै ओंखाम जानो थांसै ओंखाम जानो थांनो मोनसिगोन नामा दे हमनाय आखाइयाव सोलाय बिनिजाय सारा जोंना खामानियाव जों ओंखारलांफिननायगोन नामा बेनो मा जानो बावसो नैखिसो नोंसोरनिथिंसो जोंनि मेमा समजों रडनिसो जोंहानि बिदा होननानै बाददावलायदोंमोन आंखौ जानायाव जोंसै बबेहाय जिरायदो फाय मानो जोंखैथ' मानो नैयाव जिरायनोसै फैदो नैयाव फै जग्राफोराबो थिखांदोलै लागासिनो इखै आंखौ हारसिं जाग्रा माखाने एसे गोजानबा बोरैबा नुयोना मालायसो मा जागोन मा जागोन बेखौनो जाजोबगोन खालि फानलुखौल' दोनगोन बाखि संख्रिखौल' दोनगोन दायो जानोसै नै ना मोनफैबाय नै मा नेगासिनो बेदर नेगासिनो नामा मा नेगासिनो आयौ जगजो नोंनि दख'ना जेकेटहाय माला टेस्टि ना होमबा नोंसोर जानायखौ नुनानै आंबो लुगैबायलै जानोसै अमायानो मोनफैथ'वाखैस' दायो नै मोनफैबाय अमा राजाया जोंना अमा राजाया मोनफैबाय नै दायो जानोसै होमबा लोगोफोर दसेनो लोगो मोनगोन Vlog vlog Hanu Brahmo Aisyah Ayah zagang mana yang kata jiran yang jiran na Munka sana tapi nalai lah nama dia bawa sampai nak Hai itu ada yang mendatang karena ya mana lebih dikit na dari jangan tangguhnya sini kan bagaimana jauh nak mati jauh dah nak hata sini kurda nih engkau kurda जाग्रा दायो जोङो थांसिगोन नै हिनजाव गोदान हौवा गोदानखौ माथो होनो रेडि जाना दं नै मालाय हौवा गोदानजों फट' लागासिनो मोजां जादों दे जाबाय दं दायो थांसै
माथो ला दे होमबा थाथ'ला दायो होमबा जोङो जाखांनानै फैबाय दायो न'आव थांफिननोसै आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिनो नायनायनि थाखाय बिसिमबो लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय